लोगोसेयै रंजालि आफाद बिसमुरि बद्रामपुर जथायै 8 साननि थाखाय हारिमु मावबादा जे दिनै बेखेवनाय हाबाफारि बेखौ दैदेननाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मानिजाथाव आफादगिरि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिनो लोगो आफादगिरि फारियै मानगोनां सोमदोन औवारी आरो सन्जीब ब्रह्म हाबाफारियाव बाहागो लानो हानाय हारिमु आफादनिनो जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानजाथाव दैदेनगिरि नोंथांमोन आरो जिल्ला हारिमु आफादनिनो बोसोनगिरि सिनियर आर्टिस्ट सार चक्रधर नार्जारी रंजालि हारिमु आफादनि बे हाबाफारिखौ दैदेननाय आरो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आंजोंनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सुबुं फोनांजाब नेहाथारि आंनि दैदेनगिरि नोंथांमोन बाहागो लानो हानाय बे बादायाव बाहागो लाफैनो हानाय गासैबो मोसाखावरि सिनियर जुनियर 8 साननि मोसानाय मावबादा हाबाफारि जे बे 8 साननि हाबाफारिनि गेजेराव मा मा बिथिंजों नोंथाङा फोरोंहोनाय इयुन जोलैनि गथ'साफोरखौ फोरोंहोनो नागिरगासिनो दं? आङो गिबियावनो बुंगोन बाहाय आं जेनाखि आयदाखौ लानानै फोरोंनो नागिरदों बाहाय गिबियावनो दङ जोंहा जोंनि बर'नि गुबै मोसानाय जेरै बागुरुम्बा बे थागोन आरो लोगोसे दावस्रि देलाय आरो बेजोंनो नै बावैसो सिगांनो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद होननाय जोंहा मोनसे सेन्ट्रेल आफाद एबा मिरु आफाद मोनसे दङ आंबो बे मिरु आफादनिनो सासे सोद्रोमा तो बाहाय बे आफादाव लानाय जोंहा माखासे जोंहा नै दाख्लैसो पास जानाय मोनसे दङ बे जाहैबाय नोङो रोनसोन्द्रि आरो जोंहा बाहाय रोनसोन्द्रि दङ लोगोसे नोङो जारा फाग्ला बे माखासे मोसानाय दङ आं बेखौनो दिनैहाय जोंनि फैबाय थानाय गथ' बा दिनैहाय जायफोरनाखि दामग्रा देग्रा मोसाग्राफोर जमा जाफैनो हादों बाहाय आङो बिथांमोननो बे मोसानायखौ आङो फोरोंनो होननानै आं आखायाव लादों। नोंथाङा सानबावदों नामा बद्रामपुरनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगाफ्राव बे मोसानाय बादाखौ दैदेनलांनो होननानै? हारिमुवा जोंनि थाखाय जोबोद गोनांथि जानानै फैबाय। तो आंथ' बेखौ सानो एसे हारिमुखौ आं खोब मोजां मोनो नाथाय आं बेखौ स्पस्थयै बुंगोन आं बिराद गोरोंथार नङा नाथाय आं बर' हारिमुखौ आं जोबोद मोजां मोनो दा ओंखायनो आङो जोंनि बर' हारिमुनि बेलायाव जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा थांखि लानानै जोंनि बर'नि गुबै मोसानाय जायफोरनाखि बागुरुम्बा बारदै सिख्ला दावस्रि देलाय मोसाग्लांनाय बायदि बायदि मोसानायफोरखौ मोनसे साइन्टिफिक खालामनानै बेखौ जोङो गुवार लेभेलाव जेरै इउनिभार्सेल लेभेलाव जों बोरै लांनो हायो बेखौनो दा दुलाराय बर' हारिमु आफादा सिमां नुगासिनो दङ दा आं बेखौनो सानदों ओंखायनो बे दुलाराय बर' हारिमु आफादा थांखि लानाय बायदि जों दा मावबादानि गेजेरजों जायनाखि फोरोंथाइ होदों बे फोरोंथाइ होनायखौ आङो दाब दाब जायगायाव आङो फोरोंनो होननानै आंहा गोसो दङ आरो फ्राय जोंनि बर' लाइमोन जोंनि फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बे थांखिफ्राव बाहागो लानानै बर' हारिमुखौ दावखोहोनाय डेभेलप खालामनाय एबा फोसाबनायाव बाहागो लाफैनो थाखाय आं बेखौबो आं खावलायगोन। थेंक इउ।